लोगोफोर गोजोन मोनाबिलि दिनै बोथोरा ओरैबायदि गरममोन दाहाय ओरैबायदि बार फैबाय आरो स्रो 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 जों दा दैमायावनो दं दा लोगोजों आंजों एसे ना ब्र मोनाबिलिनि एसे जोङो मा खालामदों बिदिखौ मा होनना बुङोलै ब्र रिल जुस ओमफ्राय जों दा रिल बानायदों आरो गोजोन मोनाबिलिनि एसे फ्रेश जों थान्दा लोंदों आरो ना ब्रजों आंजों नै ब्र एन्सामजों आंजों इउ ब्र दालिबाय नामा लोंनांगौ लोगोफोर थान्दा लोंनांगौ ओंख्रिहा मोजां ब्र बैसागो बोथोरा थांलाय फिनबायलै आगै बैसागो बोथोरा थांफिनबाय जाबाय लोगोफोर बेनो आरो खावलायनाया गाबोननिफ्रायथ' बैसागु मोसानो मोनखालानो ओरैनोथ' पाकिस्तान इण्डिया दावहा जागासिनो दङ जों बिराद खोथा बाथ्रा सावरायगासिनो दं आरो ना खिन्थु जों खान्थियाव दङ खिन्थु जोंनिया बिराद गिलु बालु दा काश्मीरफोरनिया अके लोगोफोर दा गोजोन बिलाबायदिनि रियेल जुइस लोंबाय नोंथांमोनखौबो लों होनानै एसे शेयार खालामबाय आरो ना बहुत भिटामिन बियो स्ट्रं जायो उनावहाय नै ब्र'आ बेसे हेन्डसाम जादों आंबो नै मटु अमा रास नै बिथाङा हेन्डसाम रास अके लोगोफोर टाटा बाय बाय लोंबानो जाबाय नोंथांमोन दै See you again, bro. Yes.